UPPL ने दाखालि नादानि मिथिङाव 20,000 जायाखैनो नादाया ओरैबादि हाथाय अहेनानै मेगन जों नायनानै प्रमद बर'खौ ज'सो होलायदों जाहैदों दा बेनो खोथाया जे बिथांमोना 500 होगोन होननानै रायजो राजाखौ लेंबोदों जाहैदों थेवब्लाबो रायजो राजाया फैयाखै কথা मानिবলৈ UPPL কথা मानिবলৈ गतिके এইটো একেবাৰে মিছলীয়া কথা বুলি সবে গম পায় আৰু গৰীব দৰিদ্ৰ সকলেহে টেক্স দিব লাগে আমি লবণ কিনিলে চিনি কিনিলে দালি কিনিলে তেল কিনিলে আমাৰ ওপৰত টেক্সৰ ওপৰত টেক্স চাপি দিছে এই সরকার বিজেপি সরকার মামা মিছলীয়াৰ সরকার প্রমোদ বড় ডাঙৰীয়া সরকার গৰীব দৰিদ্ৰৰ এগেইনস্ট তেখেতসকলে গৰীব দৰিদ্ৰৰ ওপৰত বোজা জাপি দিছে जोङो दिनैनि बे मोजांथार आरो गोथार इसोरनि थिखानाय सानाव आजोरै हुब आरो पवित्र दिনত ঈশ্বরের ইচ্ছা মতে আমি প্রথমখন আমাৰ এই জমদুৱাৰ ব্লকৰ সাব কমিটিটো উদ্ঘাটন কৰিবলৈ পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে খুব আনন্দ আৰু খুশি ৰাইজসকলে ইয়াত দলে বলে আহি পেলাই আমাক যোগদান দিছে আমি আশা কৰোঁ যে এইবাৰ কংগ্ৰেছৰ লেহেৰটো আহি আছে जोंनि गेजेरावहाय कंग्रेसनि दोहौआनो फैदों जों जेरावखि थाङा आदिबासिनि गेजेरावनो थां बर'फोरनि गेजेरावनो थां आरो माइनरिटि मुस्लिमफोरनि गेजेरावनो थां राभा गासैबो कमिउनिटिफ्रानो बयबो गोदोनिफ्रायनो कंग्रेस दङमोन कंग्रेसानो मोजां कंग्रेस गैयै समावसो BPF UPPL जों होथ'नाय जादों दा कंग्रेस फैनायखाय कंग्रेस आहार पाছত আমি আৰু কোনো বেলেগ বিকল্প নাই একে দলে বলে হাতৰ ছবি দিব বুলি সকলো আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছে আৰু আশা দিছে এই মতে আমি খুব খুশি आं बे बेलायाव बिराद गोजोननाय मोनदों जों नुनो मोनो BPFआबो गावसोर देरहागोन आरो NDAनि बिजाथि जयन्तआबो गाव देरहागोन ना गले गले बेखौ होनदों BPFआबो जों देरहागोन होनदों UPPLआबो जों देरहागोन होनदों आरो बिथांमोननि बे सल'खौ बे खोथानायखौ जों 2014आव नुबोदों 2019आव नुबोदों बे खननैयावबो BPFखौ जोख्लायनानै UPPLखौ जोख्लायनानै गायथेनानै नब कुमार सरनेया खननै देरहालांदों हा बिथांमोननि नंखाय रायजो राजानि गेजेराव फोलानायखौथ' रायजो राजाबो मिथिबाय दा बेखायनो रायजो राजाया मूर्ख नङा राय सकले मूर्ख নহয় তেখেতসকলে কৈছিল 2014 2019 যে BPF জিকিব UPPL দুইটাও জিকি গেছে নব কুমার সরনে কিন্তু দিল্লীত বহিছে সেইবিলাক একেবাৰে হিষ্ট্ৰী সেইবিলাক কথা যে ৰাইজ সকলে বুৰ্বক নহয় BPFৰ কথা মানিবলৈ UPPLৰ কথা মানিবলৈ গতিকে এইটো একেবাৰে মিছলীয়া কথা বুলি সবে গম পায় আৰু আমাৰ মাজত ইস্যু বিৰাট বঢ়িয়া ইস্যু আছে যে ৰাহুল গান্ধীয়ে ফাৰ্ষ্ট গ্যাৰেন্টি দিছে फार्स्ट गेरेन्टि 5 नियाय फार्स्ट गेरेन्टिया जाहैबाय बिराद मोजां बियो नियाय बेनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बोसोराव 1 लाख मोनगोन थारमाने मासाव 8,000 फैसा मोनगोन बिनि उनावहाय साफ्रोमबो महिला नखरनि गार्जेनफ्रा बोसोराव 1 लाख मोनगोन थारमाने मासाव 8,000 मोनगोन बिनि उनावहाय साफ्रोमबो दरिद्र BPL गोनां कार्ड गोनांफ्रा बिथांमोनहा MGNरेगानि नामावहाय सानसेयावनो 400 थाखा मोनगोन थारमाने मासाव 12,000 मोनगोन दानिया मोनफ्रोमबो नखराव दरिद्र फेमिलिया मासावहाय 20,500 थाखा मोनगोन थारमाने सासे फरग्रेड साख्रि मावनायजों समान जागोन आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सानफ्रोमबो बिमा बिफानाव बाइकनि थाव मबाइलनि फैसा बिनांनाय नंला बिथांमोना खारन बोसोराव 1 लाख मोनखागोन बिनि उनावहाय साफ्रोमबो आबादारिफ्रा जी हकल खेतियक हकल टेक्टर हकलर कारणे हुबिदा जे सोरबाया ट्रेक्टर बायनायाव लन लादोंबा आबाद हासार बायनाय दाउ फिनाय बोरमा फिनायाव लन लादोंबा बेंनो होफिननो हायाखै बेखौ एखे माफ होनाय जागोन आरो बेनि उनावहाय जोंनि बे ओनसोलावहाय ST जानो लुबैनाय SC जानो लुबैनाय बायदि बायदि जानो लुबैनायनि जेंनाया जोबसिगोन खारन राहुल गान्धीया होनबाय मोनफ्रोमबो कास्ट कमिउनिटिनो गाबागाव जास्टिस आरो न्याय बिसारखौ होनाय जासिगोन दा बे मोनबा गेरेन्टिया जाहैबाय राहुल गान्धीनि गेरेन्टिया कंग्रेसनि गेरेन्टिया एबाराव रायजो राजाखौ एट्राक खालामदों दे बिजेपिया मिसलिया सरकार बिथांमोनहा भारतनि धोनखौहाय बै फुजिफुथिफोरनि आखायाव होजोबबाय नोङो बलिउडनि जेसेबां गेदेर गेदेर इन्डास्ट्रि बिजनेसमेनफोर बिथांमोना GSTबो होनाङा टेक्सबो होनाङा जेबो होनाङा मैया दाखालिसो मिथिनाय मथे जोंहा एखे माबानि बलिउडनि किं स्टार शाहरुख खाननि फिसाजोआ 12,000 कौटिनि माबा मोनसे आबादारि फोथार बायदोंमोन जाहैदों बिथाङा 18-19 बोसोरल' आरो बिथांनो मा सार्टिफिकेट होदों आबादारिनि सार्टिफिकेट जाहैदों 18-19 বছৰৰ ছোৱালীক बोले खेतियকৰ बोले চাকৰি কিবা এটা স্বীকৃতি সাৰ্টিফিকেট দিছে গতিকে তেখেতৰ কোনো টেক্স দিব নালাগে এতিয়া ডাঙৰ মানুহৰ কাৰণে এই বিজেপি চৰকাৰৰ আমলৰ কোনো টেক্স দিব নালাগে গৰীব দৰিদ্ৰ সকলেহে টেক্স দিব লাগে আমি লবণ কিনিলে চিনি কিনিলে দালি কিনিলে তেল কিনিলে আমাৰ ওপৰত টেক্স চাপি দিছে এই চৰকাৰ বিজেপি চৰকাৰ মামা মিছলীয়াৰ চৰকাৰ প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়া চৰকাৰ গৰীব দৰিদ্ৰৰ এগেইনস্ট তেখেতসকলে গৰীব দৰিদ্ৰৰ ওপৰত বোজা জাপি দিছে এই গতিকে এইবাৰ 2024 বিধানসভা ৰাইজ সকলে দলে বলে আপাৰ আসামত লৈ পেলাই আমাৰ লোৱাৰ আসাম কিনি সবে হাতৰ ছবিত কংগ্ৰেছত ভোট দি জয়যুক্ত কৰিব
नोंथाङा बेसेबांसो भट मोनगोन आसा खालामो जोंनि भटआ आङो सिगाङाव सानदोंमोन थाना थानि 5,000 6,000आव देरहागोन सानदोंमोन खिन्थु एबाराव जोङो 1.5 लाखसो भट बांसिन लानानै देरहागोन खारन इउपिपिएलनि दाखालि नाद्दानि मिथिङाव 20,000बो जायाखैनो नाद्दाया ओरैबायदि हाथाय अहेनानै मेगनजों नायनानै प्रमद बर'खौ ज'सो होलायदों जाहैदों बेलासियाव आं नुदों बथल लानानै जौ लोंलाबायनाय दा बे बिराद गाज्रि अबस्था नाद्दान नांगौमोन आंनो खमावबो 20,000 मानसि नङाबा आङो नमिनेसन हैनो लाइनाव थांफानाय नङा थाङाखै बोराबनानै थांदों दा बेनो खोथाया जे बिथांमोना 500 होगोन होननानै रायजो राजाखौ लेंबोदों जाहैदों थेवब्लाबो रायजो राजाया फैयाखै दाखालि कंग्रेसनि नमिनेसनाव जोंहा थाखा गैया फैसा गैया बादा होबाय जों हे रायजोफोर कंग्रेसनाव फैसा गैया रथ' हाबाब गारि हाजार मानसि फैनानै जोंखौ मदद होफैदों बेनो साइन जे एबाराव कंग्रेसआनो सबसे बांसिन बुरजाथार भट लानानै देरहागोन बे माबाले इउपिपिएलफ्रा माबा आवनायलाबाय गरजन বলে কিবা নমিনেশন উইথড্র করিব বলে আজি তারিখত পুরা রাতি একেবারে টিকেটৰ ইএম টিকেটৰ এমসি সকলে এমসিএলএ সকলে মোক কেতিয়াও ফোন নকৰা হে গৰজন ডাঙৰীয়া আপুনি বলে নমিনেশন উইথড্র কৰিবা ফিবিলাক একেবাৰে মিছাব একেবাৰে বাহানা কোনো উপায় নাই রাই সকলক মানে গন্ডগোল কৰাৰ কাৰণে গতিকে গৰজন বলে গৰজন মোসাহাৰী কেতিয়াবা নমিনেশন উইথড্র কৰিব হা এইটো একে কেতিয়াও নহয় ঈশ্বৰ যেতিয়ালৈকে জিন্দা আছে ঈশ্বৰ যেতিয়ালৈকে ঠুপুনি দিয়া নাই গৰজন ঠুপুনি নিদিব গৰজন বাচি থাকিব এই গতিকে নমিনেশন উইথড্র কৰাৰ কথাটো বাদে দিয়ে আমি জিকিবলৈ ৰেডি আছে আৰু জিখাৰ এই কি বম ফুটিবলৈ আমাৰ ৰাইজসকলে ৰেডি হৈ আছে